नोंथांमोना नायगासिनो दं अनेक बिबिसि आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी गोहोम एबा बेसेबां स्ट्रंआव दं इउपिपिएलनि गोहोम आरो सक्तिखौ बुंनांगौ जायोब्ला दिनैनि समाव फैगौ जि सरकार दागोन बे सरकार दानाया दिनैसिम रोखा जाबाय आरो बे दिनैसिम सरकार दानो होननानै रोखा जानायानो इउपिपिएलनि मोनसे सक्ति जाय सक्तिजों जों दिनै सरकार दानो थांगासिनो दङ बेनो जोंनि सक्ति आरो बे दानो हानायखौ जोंल' नङा दुलाराय बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रानो दिनै बुजिबाय आरो फोथायनाय फैबाय मोनसे इउपिपिएलनि सायाव आस्था लाखिनानै सरकार दानायखौ दिनै जोंखौ रायजो राजाफ्रानो स्कप होनायलाय जों निस्सय दिनै घोषणा खालामनो हायो जे फैगौ जोंनि सरकार जागोन थांनाय सानाव जोंनि एरियायावनो माखासे नन लिस्टनि थाखाय ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय आरो बिनि अखानायैनो लोगो लोगोनो माखासे नन लिस्टनि आइडि लिस्टआ फैबाय बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो आसलते न' लिस्टनि आइडि फैदों होननायफ्रा बे आवगायनो फैखानाय दा जि फैबाय दं ओमफ्राय दा जायखौ न' फैदों होननानै बेनिफ्राय आइडिनि थाखाय मानसिफ्रा फैसा लानानै जे बिपिएफनि मानसिफ्रा जिआरएसजों लोगो नांनानै जि थाखा खांनानै जागासिनो दङ बे जानाया सम्पुर्ण भाबै थगायनायनि अनगायै जेबो नङा बे बिथांमोननि मोनसे आखल जाबाय थगायाबा थानो हाला ओंखायनो बे दिनैनि समावबो थगायनानै मानसिखौ गुबुन लामाजों दिंगायलांहोनो नागिरदों आरो गोरिब गुन्द्रानिफ्राय आरो सोबख'नो नागिरदों बेनि अनगायै जेबो नङा दा बुंनो थाङोब्ला नैबे समाव आइडि होननाय गोदान फैयाखै आइडि खालामनो थाखायसो गोदानै जायफ्रा आइडि मोनथाव जायफ्रा एप्लिकेन्ट जागोन बै एप्लिकेन्टफोरनि थाखाय ओरैनो जि दा आधार कार्डनि बाथ्रा बुंदों बे आधार कार्डखौ लिंक खालामनायनि मोनसे राहा जादों आरो बेखौनो रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना थांनानै आइडि गोदान फैदों आइडि होनो जोङो आखायाव लादों बेनि थाखाय बयबो लैहोर लैहोर जोंजों फैनानै जोंनि आइडि होनो नागिरनायखौ नोंथांमोना लानो नांगौ बेखौसो बिथांमोना ओरैनो रायजो राजाफोरनिफ्राय आह्वान खालामनाय मुर्मे रायजो राजाफ्रा थांदों खायसेयाव ओमफ्राय खायसेया फैफिनदों गिदिंफिनदों आरो दा नुनो मोनबाय जे नोंथांमोना गुबुन गुबुन जायगाफ्राव आइडि होगोन होननानै आइडि फैदों होननानै थाखा लांनायखौ बिफिनजादों बे मोनसे रायजोफोरनि सांग्रांथिखौ देखायनाय जादों आरो बिदिनो सांग्रांफ्रा रायजो जागोन बेखौ आङो खावलायो आरो सांग्रांनि अनगायै फैबाय थानाय समफ्रावबो गावबा गावनि जि मोन्थायफोर जों मोननो नागिरदों बे मोननो नागिरनायखौ एकमात्र जोङो मोनफुंनांगौ जायोब्लानो गासिबो रायजो राजाफ्रानो सांग्राङासो जोंखौ जोंनि मोननो गोनांखौ होगोन होननानै जों सानो आरो सांग्रां जानो थाखाय बयखौबो खावलायो दिनाव सार इउपिपिएल आरो बिपिएफनि फारागा मा इउपिपिएल बिपिएफनि फाराग होननानै बुङोब्ला मोनफा मोनफा राजनितिक हान्जा सारा आसामाव एबा सारा भारतआवनो एबा सारा बुहुमावनो गुबुन गुबुन राजखान्थि जेरै थायो थिग बेबादिनो जोंनि नैबे आसामनि जि बड'लेण्ड ओनसोल बे ओनसोलावबो जोंनि इउपिपिएलआ मोनसे राजनितिक दल बिपिएफआ मोनसे राजनितिक दल बिपिएफआ दिनैनि समाव गोजाम जाफैबाय रावबो गोजामखौ लुबैला 17 बोसोराव बिथांमोना रायजो राजाफोरनो मा होनो हाखो मा होनो हायाखै बेखौ रायजो राजाफ्रा अलरेडि जों बुंलायाब्लाबो गावबा गावनो बुजि मोननानै दिनै बिपिएफखौ गोजाम जानायलाय बिथांमोननि जि सोबख'नाय गादबनाय जि खान्थि जि नासयनाय खान्थि जि भ्रष्टाचार खालामबोबाय अयनाय भाबै जि दुर्निति खालामबोबाय बेफोरनि हेंथायै रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि जि सांग्रां खालामनाय इउपिपिएलनि जि जुजिनो ओंखारनाय गोदान गोग्गो मोनसे गाहाम खुंथाय लाबोनो थाखाय बेखौ आस्था लाखिदों रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ आस्था लाखिदों होननानैब्ला रायजो राजाफ्रा लाखिदों आरो आस्थाया गोमादों होननानै बुङोबा बिपिएफआ लासै लासै गोमालांगासिनो दङ बिपिएफनि सायाव आस्थाया बेनो मोनसे इउपिपिएल आरो बिपिएफनि सायाव मोनसे फाराग आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि सायाव नोंथांनि बिहोमाया मा फैबाय थानाय बिसायख'थियाव बिहोमा होननानै बुङोब्लाथ' बेखौ आं फिननांगौ नङा दा जों इउपिपिएलनि दलनि हेफाजाबै थाबायगासिनो दङ नङा होमबा दा बेनो मोनसे जोंनि रल लानाय दा आं रल लादों होननानै बुङोब्लानो बेवहाय दिनै जों जेराव रायजो राजाफोरजों नुजाथिफैदों मिटिं खालामदों बे मिटिं खालामनाया इउपिपिएलनि सार्थआवनो इउपिपिएल दलखौ सरकार दाहोनो थाखायनो जोङो दिनै बेरायगासिनो दं आरो दिनैनि बेवहाय जयनिं सेरेमनि जागोन रायजो राजाफ्रा दा बेखौ जोङो बरायनो फैदों मुं थिसननो फैदों निस्सय बेनो जोंनि मोनसे रल आरो इउपिपिएलखौ सरकार दानायसिम लांनो थाखाय जों दिनै बयबो खामानि मावगासिनो दं आरो बे खामानि मावनायानो गुबुन गुबुन
दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि दलखौ राजनितिक भाबै मोनसे सासनाव लाबोनो नागिरदों बे सासनाव लाबोनायानो जोंनिबो मोनसे उद्देश्य आरो बे सासनाव लाबोनायनि गेजेरजोंनो जोङो रायजो राजाफोरनो मोनसे गोग्गो खुंथाय नासयनाय गैयै थगायनाय गैयै मोनसे सरकार होनो थांगासिनो दं आरो बिनि थाखायनो जों जुजिदों आरो जोङो इयुनावबो सरकार दानायनि उनावबो जोङो रायजो राजाफोरनो गाहाम खुंथाय होनो थाखाय सोबख'नाय गादबनाय थगायनाय गैयै मोनसे मोजां गोग्गो सरकार होनो थाखाय जोङो जुजिलांबाय थागोन बेनो जोंनि रल होननानै बुंनांगोन आरो